खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। भेरगाव सुपार लीगआ दिनैनिफ्राय जागायबाय। भेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि बानजायनायाव सुपार लीग जोलुर बादायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै डिमाकुसि जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव ओनसोलनि सासे गोख्रों बारग' जोलुर गेलेगिरि बिनोद बसुमतारिया बे लीग गेलेनायखौ बेखेवना होयो आरो बे सुपार डिभिजन लीग गेलेनायाव गासै मोन 8 हानजाया बाहागो लागोन। बारग' जोलुर गेलेगिरि बिनोद बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों आरो बे गेलेनायखौ गंनै फोथाराव गेलेहोनाय जागोन। दिनै डिमाकुसियाव जागायजेनबाय आरो गाबोन खाग्राबारियाव जागायगोन होनना फोरमायो। बेनि अनगायैबो बिनोद बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। बेयाव जाय चेम्पियन जागोन बियो स्टेट लीग गेलेगोन आरो आसाम स्टेट। बेनि थाखाय माबायदि माने प्रसेसफोर हमनानै ला दा सुपार लीगआव जानाय लोगो लोगो ए डिभिजन दं बिदि माबायदि आपडेट जायो? भेरगाव डिस्ट्रिक्टआवथ' बि डिभिजननिफ्राय दङ। बि डिभिजना रिजनालाव खुङो आरो रिजनालाव जाय चेम्पियन जायो बिसोर एआव गाखोयो। एनिया बिदि जाय चेम्पियन जायो टप 2आ बिसोर सुपाराव थाङो आरो। बे गेलेनायनि गेजेरजों माने मोजां गेलेगिरि ओंखारगोन होनना सानो? ओंखारनायाथ' ओंखारगासिनोखा। भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन बे एसोसिएशनाव सुपार लीग डिभिजन बे लीगखौ आगान सुरबाय आरो बेखौ मोजाङैनो खुंफुंनो थाखाय बे भेरगाव डिस्ट्रिक्टआ सानदों, आखायाव लादों जाहाथे बिनिफ्राय मोजां गेलेगिरि दिहुननो हायो, बरननो हायो। बे थांखिखौ लानानै बे सुपार डिभिजन लीगखौ खालामबाय। बे सुपार डिभिजन लीगआव देग्लाय 9टा टीम गेलेहोनाय जागोन। बे गेलेनाय फिल्डफोरखौ गंनै फिल्डआव होनाय जादों। दिनै डिमाकुसियाव जागायजेनबाय आरो गाबोन खाग्राबारियाव जागायबावगोन। गासैजों 9टा टीम बेयाव बाहागो लानाय जादों।